खुलुमबाय सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै गोजोनथाव खौरां फोसावनायखौ नोंथांमोननिसिम लानानै फैदों आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानबा एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रामबो सानसेरि खौरांखौ फुंनि समाव मोननो हागोन। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खोनासंलांदो। सुबुंखान्थि सानाव बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदियै 3.1 दफानि गेजेरजों बर'नि सुबुं अनजिमा गोबां थानाय माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबबाय। गुवाहाटीआव सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बिथाङा फोरमायथिदों दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबगोन। बड'लेण्डआव गोजोन लाबोनो थाखाय बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बांहोनायनि खोथा होनाय जादोंमोन। बे लेखायैनो जायफोर गामिफोराव 100% बर' थायो बेफोर गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय जागोन होननानै खोथा होयो बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बायदिब्ला ढेकियाजुलि, सतिया, बिश्वनाथ, बिहाली आरो गहपुर ओनसोलफोरनि 80%निबो गोबां बर' थानाय गामिफोर गासै गं 43 रेभिनिउ गामि आरो गं 17 फरेस्ट गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय मुंख्लं जानाय 2,000 मुंख्लं नखरफोरनो गाबोननिफ्रायनो 5 लाख रां होनाय जासिगोन होननानै फोसावदों आरो मुंख्लं जानायफोरनि लिस्टआ बांबावगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जासिगोन होननानैबो फोसावबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेफोरनि अनगायैबो सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गुबुन गुबुन जेलाव थानाय 2,347नि केसखौ रेहाय होनो थाखायबो फोसावबाय। जायफोर सुबुंफोरनिया जिनाहारि खालामनाय आरो बेफोरबायदिनो माखासे केसफोरजों सोमोन्दो गैया बिथांमोननि केसखौ रेहाय होनाय जासिगोन होननानै फोसावदों बिथाङा। सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय दफा 3.1 दफाजों लोगोसे मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय आरो 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जासिगोन होननानै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि गिबि खोलोबाव 3.1 दफानि गेजेरजों 60 गामिफोरा बिटिआरआव हाबगोन आरो नैथि खोलोबा मोनसे गेदेर पेकेज जागोन। बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय रेभिनिउ गामि, फरेस्ट गामि आरो एफआरसि गामिफोर आरो बेजों लोगोसे बिटिआरनि खोलाहा थानाय सुब्बा गामिफोर जायखौ सोरखारनो होनानै दोनदों गासै 500नि गोबां गामिफोर बेफोर गामिफोरखौ फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेरावनो बिटिआरआव सोनाय जागोन होननानै खोथा होदों। बेनि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गामिफोरखौ फारियै अदेबानि पेज वाइसआव सोलांनो थाखाय एबसु आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफ्रा सोरखारखौ नारसिनगोन होननानै बुंथियो बिथाङा। आरो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां होनायनि हाबाफारिया गाबोन बिटिआर गोरोबथा साननिफ्राय जागायजेनगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। लोगोसे बेफोर खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, मन्थ्रि पीयूष हाजरिका, मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांजों लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौबो साबायखर बावहरो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि सिमा बारायनायनि खामानिया गोरलैनो जानाय नङा होननानै सानदोंमोन नाथाय बे खामानिया दा जाफुंबाय आरो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे फोथायनाय फैबाय आरो गोजोननाय फैबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।